थामजिनि नं भेरगाव बियाबाव गाहायै जोङो मोन 14 लामा जोङो बेखेवबाय जाय लामाफोरा जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बेफोर लामाया बानायजायैनि थाखाय गोबां उसुबिदायाव गोलैदोंमोन जोङो जुदि बुंनो हायो थांनाय भारत उदांस्रि जानायनि 79 बोसोरनि उनावबो बेफोर लामायाव सरकारनि अनसुंथाइजों थरसेबो अन्थाइ गोग्लैयाखैमोन बेबायदि गोग्लैना थानाय लामाफोरखौ जों दिनै खोनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो बे मोन 14 लामायाव प्राय 40 किलोमिटार फ्राम गोलाव जागोन आरो बेफोर लामाखौ जों जुदि बानायनो हायोब्ला बा बानायोब्ला बे ओनसोलनि गोबां रायजो राजाया खाबु जागोन आरो बे भेरगाव ओनसोलनि जि दानि महर बेयो सोलायगोन मानो होनना बुङोब्ला बेफोर लामाया जानाय लोगो लोगो जोङो जेथिं गोसो बिथिंनो थांलाय फैलाय खालामनो हागोन आरो भेरगावआ जोंनि भेरगाव महकुमानि सदर आरो बे सदरा मोनसे समाव नोगोर जाहैगोन मानो होनना बुङोब्ला दिनैनि तारिखाव बेहाय सुबुं सानखोआ खम जानायलाय जोङो नोगोरसिम लांनो हायाखै बिटिसिनि केबिनेटआव जोङो थांखि लादोंब्लाबो 10 लाखनि खम दङ बेयाव सुबुं सानखोआ बा बेखायनो जों बेखौ नोगोरसिम लांनो हायाखै नाथाय 5-6 बोसोरनि उनाव निस्सय दिनैनि जि थासारि बे थासारिया निस्सय थाबाय थागोन आरो थाबाय थायोब्ला 5-6 बोसोरनि उनाव जोंनि ओनसोला बा बे भेरगावआ नोगोर जाहैयोब्ला जेथिंबो मानसिफ्रा न' लुगोन आरो न' लुयोबा लामाया गोनां जागोन दा बेखायनो जोङो कल'नि बायदियै कल'निनि स्टाइलाव जोङो लामाखौ बानायनो थाखाय थांखि लानानै बे लामाखौ दोननाय जोङो हानाय जाहैदों आरो बेनि अनगायैबो जोङो खैराबारियावबो दा दसे उनाव जोङो दोंनै लामा 5 किलोमिटारनि खाथियाव जागोन बेखौबो जोङो फिथा हानो नागिरदों आरो बे गासैबो आसनिखौ जोंहा मोनसे ट्रास्ट दङ बड' फरेन रेभुलेसन मिशन होननाय बे ट्रास्टनि गेजेरजों जोङो भारत सरकारनि खाथियाव गोसोखांलाय गथायनानै आरो जोंनि गोजौ थाखोनि माखासे कम्पानिफ्रा बे लामाखौ मावना होनो थाखाय फैदो ट्राइड एक्सन भारत बरवेल बेबायदि माखासे कम्पानिफ्रा बे लामाखौ जोंनो मावनानै होनो फैदों आरो बेखायनो जों बे खाबुखौ लानानै जोंनि ओनसोलाव लामा बानायनाय खामानिखौ मावगासिनो दं जोंनि जि खामानि मावनाय एबा जौगालु हाबाफारि मावनायखौ नुनानै हयथ' खोनादों आंबो गुबुन गुबुन जोंनि बेरेखा दोलोनि एबा राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा रायजोनो गोबां खोथा बुंदों आरो बेखौ जों खोनादों जे बिसायख'थि खाथिखायसो बे खामानिखौ बिथांमोना मावनो नाजादों बे जानाय नङा होननानै नाथाय जोङो 3 मासनिफ्राय लामा बानायगासिनो दङ आरो बियो जोंनि बिटिसि बिसायख'थिजों लोब्बा गैया आरो बिनि खामानिया 2029 सिम सोलिगोन दा बेखायनो जोङो बिटिसि बिसायख'थिनि सिगां गासैबो लामाखौ जोङो जागायनानै दोननो नागिरदों अदेबानि दिनै बिटिआरनि बर'जों लोगोसे बेयाव थानाय गासैबो हारि माहारिनि राव धोरोमनि सुबुङा गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ लुबैनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायखौनो बिथांनि लिडारशिपखौनो बयबो लुबैदों आरो बे लुबैनायनि थाखायनो दिनै इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल एबा इउपिपिएलआव दिनै खौसे जानानै ज' जानानै बयबो जगदान जाफैदों आरो बिनिफ्राय जों बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलनि थाखाय जेबो गोरा बा बिदि खोब बेजों मोगा मोगि जानांगोन होननाय जों जेबो थासारि नुवाखै दा बेखायनो फैबाय थानाय समावबो इउपिपिएलनि सरकारानो बहाय जागोन दा बेखायनो बेखौ रायजो राजाफ्रा जेबो गोनो गोथो साननांगौ गैया दिनै अरुनदयनि फर्म फिलआप खालामनाय खोथाया सोलिबाय थादों गोबां माने जोंजों थाफानाय दोलोनि गामियाव थानानै माखासे सुबुंफ्रा रायजो राजाखौ सिगिदों जोंनि दोलोआव थाङाबा अरुनदय दानना होगोन रेशन कार्ड दानना होगोन नाथाय बे बेसेबां गोजौ थाखोनि राजनिति खालामनाय जाखो सासे क्राइटेरियायाव गोग्लैनाय सासे सुबुंखौ रावबो बहाय दाननो हाया सोरबा बिधबा जुदि सोरबा आइजो दङब्ला बिथांनि इनकामा 5 लाखनिबो खम बा सोरबा डाइभर्सि बा सोरबा जुलि जानानै फिसाय गारनाय बा बिसि गारनाय बिदि सोरबा दङब्ला बा हाबा जायालासिनो थानाय 40 बोसोरनि सानै सोरबा आइजोफोर दङब्ला बिथांमोनखौ अरुनदयनि मोननायनिफ्राय रावबो होबथानो हाया दा बेखायनो साननांगौबो गैया गिनांगौबो गैया जायहा क्राइटेरिया दङ बे मोनगोन दा बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायगोन दिनैनि दिनाव बड'लेण्डआव राजखान्थिनि जेबो खैफोद फैयाखै जोंहा राजखान्थिया थिगानो दङ राजखान्थिजों दिनै हारियावबो खैफोद फैयाखै इउपिपिएलनि आखायाव हारि राव धोरोम बा हारिमु हा हु गासैबो मोनथाया थिगानो दङ दिनै प्रमद बर' बिथांखौ गोबाङा बुंनो हागौ जाथि फाननाय बायदि फाननाय नाथाय दिनैनि थासारियाव
बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ बर' हारि हिसाबै जों जुदि सावरायोब्ला जोबोद गोजौ थाखोआव लांनो हाबाय 27टा आइटेमखौ दिनै GI टेग खालामनानै जोंनि बर'नि हारिमुखौ मुलुगाव सिनायथि होनो हाबाय बिनि अनगायैबो गोबां बिथिं दङ जाय बिथिंफोरनि दारै जोंनि हारिया बड'फा नुलांनाय सिमां बायदि बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि खामानि बियो आगानसे आवगायनानै दं दा बेखायनो जोंनि सरकारनि खाथियाव जोंनि UPPL दोलोनि खाथियाव हारिया मालाबाबो खैफोदाव जाया खैफोद गोग्लैया दा बेखायनो रायजो राजाखौ खावलायगोन गोनो गोथो जाहाथे जाया दिनै UPPLनि आखायाव गासैबो रैखाथि गोनां आरो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिया दिनै UPPLआव जयेन जाहैनाय हिसाबै बयबो UPPL सापर्ट खालामोब्ला फैबाय थानाय समाव दिनैनिख्रुइ बांसिन जों खामानि मावनो जों गोसो बा गोहो जागोन